आसाम सोरखारनि अनसुंथाइजों चिरां जिल्लानि बेंटलाव लुनाय सदभाव मण्डपखौ दिनै बेखेवबाय। चिरां जिल्लानि सिडली ब्लकनि बिडिअ कुमुद कुमार नार्जारिजों लोगोसे ओनसोलनि गागि सुबुं आरो रायजो राजाफोरा बाहागो लानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै लुनाय सदभाव मण्डपखौ दिनै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारिया बेखेवना होनो मोननानै गोजोननायजों ओरैबायदि फोरमायो। दिनै बेंटल हालामाव गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय सदभाव मण्डपनिफ्राय स्पेसियेलि हाउस पेडनि मोनसे डिपार्टमेन्टनिफ्राय 1,40,40 लाखनि मोनसे भवन हरदों, जाय भवनखौ जोङो दा बेंटलाव मोननो हाबाय। बे बिबा भवन जोंहा बेवहाय जथुमा जानो बा बायदिसिना प्रग्राम जानो, हाबा हुखा खुंनो थाखाय जिखुनु प्रग्राम खुंनो थाखाय जोंहा बहुद समस्या जायोमोन। बे समस्याखौ जों जेरै साक्सेसफुल खालामनो हाबाय। जों स्पेसियेलि आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होयो बे खामानिखौ मावफुंनानै हरनायनि थाखाय। गोजोननाय मोनदों। बेनो जे समाजाव जिखुनु फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जौगानायनि गोनांथि दङ। बावहाय जौगानायनि माने मा होनो डेभेलपमेन्ट माखासे स्किमफोरनि गेजेरजों बा अनुस्थानफोरनि गेजेरजोंसो समाजखौ जौगाहोनो हायो। आरो बेफोरखौ मोनफ्रोमबो हालामाव दिनै एसे गाबोन एसे मोनदांनायनि गेजेरजोंनो आवगायलांनो हागोन, बेखौ गोजोननाय मोनदों। गुबुन फारसेथिं दिनैनि गोथार फोरोंगिरि सानाव बे सदभाव मण्डप नब्लांखौ बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलनि गागि दैदेनगिरिफोराबो ओरैबायदि बुङो। हेपि टिचार्स डे दिनै मोजां सान। दिनै बे जोंनि एमएसडिपिनि आन्डार माल्टि सेक्टरेल डेभेलपमेन्ट प्रग्रामनि गेजेरजों बेंटल बायदि ओनसोलाव मोनसे सदभावना मण्डप मोननो हादों। निस्सय बियो रायजो राजाफोरनि थाखाय बायदिसिना प्रग्रामाव बाहायनो हानायनि सुबिदाखौ मोननो हादों। बेनि थाखाय जोङो बेंटल ओनसोलनि लोगोसे बे बेंटल एरियानि प्लास ब्लक सिडली ब्लक हिसाबै आङो सरकारखौ धन्यबाद जासिगोन। बे न'आ नंगौ भारतनि दाब दाब ओनसोलाव जेरै बे आसनिखौ थांनाय 2022नि गेजेरावनो अल इन्डिया 710टा ब्लकआव इमप्लिमेन्ट खालामनाय जादोंमोन। लोगोसे 66टा EOLB बा टाउन कमिटियाव लानाय जादोंमोन। क्लास्टार हिसाबै आरो 33टा गामियाव बे रोखोमनि आसनिफोरखौ लानाय जादोंमोन। बिनिनो मोनसे जोङो दिनै बेंटल ओनसोलाव मोननो हाबाय। निस्सय बेवहाय रायजो राजाफोरा गोजोननाय दं। आरो दा मोननायानो जोंनि जोबथा नङा। दिनैनिफ्राय जोङो बेखौ रायजो राजानो हगारनानै होबाय। दिनैनिफ्राय बेखौ मेनटेन खालामनायासो गिदिर खोथा। सरकारा जास्ट इनफ्रास्ट्राक्चारल' बानायना होयो, खिन्थु मेनटेनेन्सनि खोथा बा बेखौ सालायलांनायनि खोथा जाहैबाय रायजो राजानि। दिनै न' मोनदों होननानै गाबोननिफ्रायनो बेखौ लेथ्रा खालामगोन आं बेखौ आसा खालामाखै। निस्सय बेवहाय जोंनि ओनसोलनि गियानि बेक्ति जोंहा गोबां जों दा लोगो मोनदों। बिथांमोना मोनसे कमिटि लानानै बेखौ मेनेजमेन्ट कमिटि बानायनानै बेखौ मोजां रोखोमै सालायलांगोन आरो बिनि गोनांथिखौ निस्सय रायजो राजाफ्रा मोजाङै बाहायलांगोन। बेखिनिखौ आसा थिनाय जाबाय। गोजोन्थों। आच्चा, गिबिसिनावनो नोंथांमोननि चेनेल गासैखौबो हामबाय होनदों आरो चेनेल नायगिरि बयखौबो हामबाय होनदों। दिनैहाय जोङो बे बिबा भवन जोङो मोननो हादों। जोङो दा बेखौहाय आसाम सरकारनिफ्राय जोङो मोननो हाबाय। जोङो बेखौ दिनैहाय अपेनिं खालामनाय जाबाय आरो बेयाव दा गोबां खामानि दङ। बेखौ मेनटेनेन्स खालामनांगौनि खोथा दङ आरो उननि समाव माबा मोनसे मिटिं बा हाबा जायोब्ला बेखौ साफा खालामनाय मानाय मोनसे थाबाय। दा बेनिखायनो जोङो गासै जोंनि बेंटल एरियायाव जेसेबां जाथि जनगोष्ठीफोर दङ गासैखौबो जोङो सानसे लिंगोन आरो जोङो बेखौ कमिटि जोङो बानायनानै होगोन। बे मेनटेनेन्सखौ माबोरै खालामनांगौ, माबोरै खालामबा मोजां जागोन, जोंनि ओनसोलाव बियो मोनसे आदर्श बायदि जानानै थागोन। खारन जोङो गोबाव सम जोङो नांगौमोन आरो जोंनि ओनसोलाव बेबायदि मिटिं गिदिर बा हाबा खुंनायनि जोंहा जायगानि प्रब्लेम। दा बेनिखायनो आसाम सरकारा बानायनाय होनायनि थाखाय आङो हामबाय होनदों आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकार। आरो बेयाव जोङो मेनटेनेन्स खालामनो थाखाय जोङो दायो साननै सानथामसोनि उनावनो जोङो मोनसे
बयखौबो लानानै मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोङो कमिटि बानायगोन आरो बे कमिटिनि दारैनो बे मेन्टेनेन्सखौ जोङो खालामलांबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामदों।